खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि नोंथाङाबो नेगासिनो दं नामा पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ नंगौ पीएम किसाननि मुलाम्फा मोनगिरिफोरा गोबाव समनिफ्रायनो 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ नेनानै दंमोन नाथाय दिनैनिफ्राय नोंथाङा पीएम किसाननि रांखौ नेनांनाय नंला मानोना पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टनि राङा दिनै मुलाम्फा मोनगिरिफोरनि एकाउन्टआव हाबगोन हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ दिनै एकाउन्टआव जमा खालामनाय जागोन दिनै साफ्रोम मुलाम्फा मोनगिरिफोरा 20थि किस्तिनि रांखौ मोनगोन आरो बेनि थाखाय नोंथाङा केवाईसी आपडेट खालामनांगोन जुदि नोंथाङा केवाईसी आपडेट खालामाखैब्ला नोंथांनाव पीएम किसाननि राङा हाबनाय नङा बेनिखायनो नोंथाङा थाबैनो केवाईसी आपडेट खालामना लानो हागोन नोंथाङा pmkisan.gov.in वेबसाइटआव थांनानै नोंथांनि मुङा फारिलाइयाव दंना गैया बेखौ नायनो हागोन बेनि थाखाय गिबियावनो नोंथाङा वेबसाइटआव थांनानै नोंथांनि जिल्ला ब्लक गामिखौ होनांगोन आरो रिपर्टनि अपसनाव क्लिक खालामनांगोन अब्लानो नोंथांनि मुङा फारिलाइयाव दंना गैया बेखौ नुनो मोनगोन आरो जुदि नोंथाङा फारिलाइयाव नोंथांनि मुंखौ मोना अब्ला नोंथाङा गोख्रैनो हेल्पलाइन नम्बराव कल खालामना अजद हरनो हागोन नोंथाङा 155261 1800115526 नङाब्ला 011233811092 नम्बराव कल खालामनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा पीएम किसाननि वेबसाइटआव थांनानैबो लिरनानै अजद हरनो हागोन